जानोसै दिनै साहा फुदुंना So hello guys, दिनै जोंहा देग्लाय बोसोरनि फार्स्ट माइ सौदों आरो महेन्द्र भार्सेस मिल महेन्द्र मिलजों माइ सौदों आरो बे माइ सौनायखौ नोंथांमोननो देखायदों। स' नै जेनो जों नुयो माइरं गयो आरो हरै गुन्दिया गयो। स' बे माइ सौनायनि नै बिथिं गुन्दी गयोखै आरोखि बे बस्ता होनायथिं इजा गुन्दी गयो आरो माइरंआ नै थिं गयो। लोगोफोर नायदो नै माइरं गनायखौ नायदो देग्लाय बोसोरनि फार्स्ट माइ सौनाय माइ गोदान देग्लाय दासो सौगादानदों आरोखि बेखौ नोंथांमोननो देखायदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ गनो स्टार्ट जाबाय। माइनिफ्राय माइरं जाजेनसिगोन नै नायदो नायलांदो लोगोफोर। स' गबाय नै गगासिनो नै नायदो माइरं जाबाय माइरं गुफुर जाबाय नै। स' लोगोफोर नायदो नोंथांमोना बे माइरंजों दाउ जानो होननानै दिनै लादों लोगोफोर। स' माइरंआ मोजांथार गदों गुफुरलाय नायनो मोजांथार। स' लोगोफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै नोंथांमोननियाव मिथिहोनाय थाबाय। स' नोंथांमोननो बे भिडिअखौ देखायनाय जाबाय। स' भिडिअ जोबनायनि उनावहाय जोङो आरोबाव दाउ हमनो नागिरदों। दाउ जागोन दिनै माइरं गोदानजों। नै दाउफोरा लबारजों गावनोसै। ओइ दाउआ बेसे दं? ओइ दाउआ बोरो? दाउआ mau जागोन संनानै दा नांजिरिदोखौ रुलै आथिं बायबाय। मोनबाय? हा? मोनबाय? आथिं नांदों लोगोफोर। नायदो आं खारनायखौ लादों लायाब्रा? लादो। हा? लादो। मोनबाय? लोगोफोर जानोसै दिनै साहा फुदुंना लबारजों गावनाय आथिं बायखादों। आथिं बायखादों। बायबायलै गाबबाय था नोंखौ जानोसै। आयु दाउखौ बिदि बुथारो। बे खुन्थिया माने जोंहा दाउ बुथारग्रा आरोना। दाउ बुथारब्ला इयावनो बुथारो जोंहा। टप बुबाय बास जाहैबाय। आं फुदो बस लगाई दे इधर आओ चक्का बच्चा। दे फुदो ओंखामखौ गुदुं दा संनांगौ दानो ओंखाम सङो। लागायदो फुदो
आखाइ खबदोनि खाथि आखाइ खबनो नै बिबार फोदांगोन दै लागाय बिमा फिसा लागाय गां फुनाया जोंना गुन्दैयाबो गां फुनाय गिदिर फुनो फुदै गां फु नों ओइ बस फुद' गां फुद' दे गां फु दे गां फु दे फुद' लागाव हनै बेना मालाय फुखोन्दाखौसो लाबाय नै बावबाय नै मेजेमथार उल्थायदो सावग्रानि मोखांखौ नायदो एसे नै एकदम हाथाया दाउ जाग्राया नै सावबाय लोगोफोर स्पेशल मांस काटिं मेन Kena berkawai. Hei, Idrol. Wah, tenda gitu tambah. Wah, finish. Bisa sampai, aku tenda ke Riza kan udah. Yes, dan sekolah aja betulnya. Masih di mana tuh ini? दाउ खर' जानोसै मेलेमा गोथावथार आंनि खनना नायदो रेकर्डफोरा नालाय जानोबो सिनायथारो खारि होनांगौलै खारि होलासो जाबायसो दे जारा नङा दाउ मेलेम बसा गुदुंखौनो दुंनानै होबाय दाउ मेलेमखौ मेलेम जानायनि देरा रसुन दे दिया आदा दे दिया मिक्सिंग कर दिया इसमें थोड़ा थाव होबाय थाव नांगौ बोले अभी इसको फायर में डाल देना है फायर में डाल दिया तेज जी खुशी जाबाय थोड़ा सा पानी डाल दिया और देना है दे दो थोड़ा बस कथा जाना है
मेरा वीडियो अंधेरा हो गया दोस्तों। तो ऐसा हो रहा है। देख बना रहा है मुर्गी का मांस। खाएगा आज पेट भर के, जी भर के। आई थिंक रान गासिनो नहीं। Wow, so very tasty. Wow, wow. 이거 컴치 감나래. This is leg piece. I am eating. Wow, I think 키가나이 마가나이 이거 자니시 양에 아요. 파이크나니 키고 가굴나 피나 야팅고. Wow. Hey, wow. So tasty curry. Local chicken curry. Wow, local chicken. Today night is eating for local chicken. Wow. पतलो ना जोगना अभी स्टार्ट करेगा खाने के लिए। अब वो लेग पीस। आई एम वेटिंग फॉर लेग पीस। ओके, टेस्टी वेरी टेस्टी। ओके, वाह, ये थाली में क्या है? मांस है। अभी खाएगा हम कोलिजा। 색깔 잘 봐. 맞아. 색을 좋거든. 색깔. 그래서 누디야. 그네 누디야. उससे वाला खा। finish my thali. 2 piece only. हम ये बोतल क्या करता है? This is tomato be good. This is taubika. Finish. Sama ko sinang gayo. Sinasakan deh. Kemudian Wah, lama ya, din kamar dari dia lang lagi nih. lebih saya kok. Nggak kayak letra ye. Jakarta laka.